बेफारि नोंना नाम्फाया फाथै बेफारि मादै दिनै गिगिटाव मादै नोंजों आंजों हाबा जाथावथाव मादै खुलुमबाय मानसिया खोनायागोनलै र' खुयहरनां आयौ बोरै हारसिं गोलैखो बेलाय बुहुदथां माथां मादै खुलुमबाय मादै आयौ सोर जाखो नोंसोरलाय सोर जाखो नोंसोरलाय जोंसो मादै जोंसो आयौ आवसावफ्रा बिदि बावदाव होयो नै आं थेख्ला बे मास्टार जाफुं मा होनखो मानसियाबा दंना गैया न'आवबा दामि मानसिफ्रा न'निफ्रायनो ओंखारखाया आच्छा मादै नोंसिना रंगिना दंना गैया गैया आलुजों नाथुर रुनायजोंसो जाबायना दाना मोजां जायगायावनो सफैबाय नङा मादै ओंख्रि सोङाखै नोंसिना रंगिनाया न'आव दंना गैया होनदों आं देलायबावाखैसो देलायबा साबसिन नुबावोसो नांलांलै खर' गाज्रि जागोन बायदिसो मोनबाय आं थांसै नामा र' आं एसे बुजिनो नाजाबावनोसै मादै नोंसिनि रंगिनाया दंना गैया आवस'आ जि मोजां मोसार